लोगोफोर बिदांनि गेप हरनाय अमाया एसे नै बेखौनो लायनो थांबाय जों दा खालामसै दोनदो मेवगाबासो माबागोन बे थांसै नै लोगोफोर दाना आङो मुलि सारनो उफाय गैया मुलि सारनो थाङाबानो दरा मारि द' खुलुमबाय लोगोफोर नै दिनै मोनसे फिसा ब्लग बानायनो नागिरदों लोगोफोर नायलांजोबदो ब्लगखौ दिनैनि ब्लगा जाहैबाय आं दिनै खामानियाव थाङाखै दै लोगोफोर दिनै बाङासिङा लायाखै ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मा होनो दुब्लियाव दिनै खारायनो नागिरदों बे दुब्लियाव खारायनो नागिरनायावनो थाफानांगौ नालाय बेखायनो फैदों आं खारायजोबनोसै दिनै लोगोफोर दुब्लियाव खारायनानै दिनैनिफ्राय खारायजेननोसै नायलांबाय था लोगोफोर दिनैनि ब्लगखौ हानायखिनिखौ होबाय थागोन आं जेसेबां हायो एसेबां नै खदाल लानानै फैखाबाय गोदोनि बायदि मोसौजोंथ' एवला नालाय ट्रेक्टरजोंसो एवो दा बे ट्रेक्टरा एवखांनानै थाङोबा आलि बायलाङोना बेखौ खोनो थाखाय फैनांबाय दिनैसो खारायगोन लोगोफोर आंना खारायगोन आलि थेखननानै दै थिखांनानै दोनगोन सप्तासे बा देर सप्तासे दोननानै आलि दाननोसै सामार होनोसै आलि खोनोसै बर'आवनो गायनोसै लोगोफोर आं बे फिनथाम फिनब्रै एवालै लोगोफोर बर'आवनो गायो आंना बेनोबा माथो थाखा फैसाफ्रानो थोआ 350 लायो बिगायाव ट्रेक्टराबो बिगायाव 350 थोनो नागिरा थाखा फैसाफ्रानो बेखायनो हाखु दाखु गायो आं लोगोफोर आरो दुब्लियाबो मालायफोरनि दुब्लि गेजेर आरोना एसे लेटबाथाय लामाखौनो मोननो नागिरा आरो बेल' नङा लोगोफोर दिनैनि खामानियाव थाङैनि खार'ना दुब्लियाथ' मा बेसे गोबाव लानो हालेवनो दुब्लि हालेवखांबा न'आव थांनानै आरो गामियाव थांनांगौ लोगोफोर मानो होनोबा न'आव आंनि बिमाया जेन'बा जोंनि फिसाजोफोरनि बिबैया दाख्लै फिसाजोआथ' मेट्रिक पास जाबाय नालाय मेट्रिक पास जानायनि अमा जासिहरदों लोगोफोर अमा फिसिनो फिसौनो अमा फिसा बेखौ लायनांगौ बेखायनो ओरैबो खामानिखा होननानै खामानियाव थाङाखै आं लोगोफोर दिनै नायलांबाय था लोगोफोर हानायखिनिखौ होलांबाय थागोन जोबजासेखौ नायलांबाय था लोगोफोर दाबो फैया नै ट्रेक्टरानो बेनोमोन हालेवनांगौआलाय खारायजोबनांगौ नैबेखिनियानो आंनिल'खासै खारायैया नैबे जोंनि न' खाथिनि आरो बेहाबो खारायाखै दब्लायबा दंबावो माखासेखौ खारायजोब्बाय आंनिल'खासै खारायैयानो ओंखायनो माला फैयो नंबाय आं आरो ओरै गामियावबो थांनांगौबा अमा फिसा लायनो माला फैबावो फैबासो आरो दा खारायजेननाय जानला मोनला एवगोन ओमफ्राय मालिक थायाबाबो ओरैनो बिसोरसोखा लुङि गानग्राफोरसोखा बिसोर बारा खेल लाखाया मानसि गैयाबा ओरैनो नंगौना नङा लोगोफोर उफाय गैया होमबाबो नेथाबनानै एवहोलांसै दा न'आवथ' आरो मा सान्दुं गोसा गरम बोथोर 12टा 1टायाव ओंखारलांसै लानाय फैनायल'आलाय नायलांबाय था लोगोफोर होलांबाय थागोन आं अमा फिसा लाबोनाय लायनाय गासिखौबो नायलांबाय थाल' भिडिअखौ जोबखांबाय नै लोगोफोर बैलाय ट्रेक्टरा एवगासिनो हनै बैयाव बेनोमोन ट्रेक्टरा एवजोब्बाय नै थांनोसै एवखांजोब्बाय फिनसेल' एवनाय ना दसेनो जायो थांसै दाना खोथियावबो मुलि सारफैनांसिगोनलाय नै माबा माइ बिलाइखौनो फैसाबजोबलायबाय खासियाखौ मा फाग्लालै बे बोथोराव जेखि आबाद मावा मुलि बाहायाबानो मोनजाया नामा थांसै लोगोफोर दाना अमा लायनो थांसै नायलांबाय थादो होलांबाय थागोन अमा लायनो थांसै अमा लायखांनानै बेलासि सान हाबनायजों समानसो मुलिखौ सारफैनोसै नायलांबाय था लोगोफोर ओइनो ट्रेक्टरा
दस्रानि हाखौ एवबाय आंनिया जोब्बाय थांसैलाय नै लोगोफोर दाना मेट्रिक पास जानायनि बिबैया माबा अमा जासिहरदोंमोन नालाय बेखौ लायनो थांसै नै न'आव थैखाबाय गरमाव गारि सालायनांगौआसो जोंलायदों नै जिबौ दारास बायदि थांसै नै फिसाजोफोर सानै आं साथाम हेलमेटआ लाखा हेलमेटआ नङाबा दा पुलिसफ्रा केमेरा खेबला बायलायगोन ओरैनोबा आजिखालि केमेराल' खेबो थांगासिनो नै लोगोफोर नायलांबाय थादो मा हरो मा हरनो लिंहरदों बिबैया नायनोसै मा गिफ्ट हरो मेट्रिक पास जानायनि मेट्रिक पास जानायखाय अननानै गिफ्ट हरनो नागिरदों बिबैया बेखौनो लायनो थांनो नागिरदों जों मा गिफ्ट हरो नायनोसै गावनोबो आरो माबा जाग्रा लांबावनोसै माबा सेंग्रा मिस्थिथ' जाखाया गाव सेंग्रासो जायो गाइखेरखौ मोनामजानो हाया नालाय बिबैया जोंना बिमाया थांसै नै दे नार हायोबा नारथार उनै नांथारसै उनै ओंखारबाय नै लोगोफोर नायलांबाय थादो दा होलांबाय थागोन आं नुबायना लोगोफोर हारसिं मानसिबाथाय हास्लाबथारा ओरैबा ओरै ओरैबा ओरै मावनो नै माइ मुलि सारनो फैलायबाय आं लोगोफोर मा होनो बे खासिया जावैनायखौ साफा एकदम माइ बिलाइखौनो अरस्रोदजोब्बाय माबोरै जाखो दानि जुगाव माबा मोनसे खेथि मावबाबो मुलि दावालि हासार हुसार होआबानो मोनजालायै जाथारखो रागासो जोङो आङो ओरै टाइमा हास्लाबा हारसिं मानसि ओरै थांबा ओरै जाया ओरै थांबा ओरै जाया आरो बिनि सायाव खेथि मावबाबो बेबायदिनो नै दानो खासियावनो बेबायदि एम्फौ जायोबा आरो देनां गायफैयावबो एकदम माबाजोबनांगोन नायबाय थानांगोन ओरैबायदि खस्थ' खेथि मावबाबो दानि जुगाव गोदोनि आबै आबौनि दिनावसो गायदामलालाबायनानै दोनबानो जायोमोन दानि दिनाव जेसेबां जोथोन लागोन एसेबांसो आबादखौ मोनगोन नंगौना नङा लोगोफोर थांबाय अमा लायनो फिसाजोनि मेट्रिक पास जानायखाय अननानै बिबैया अमा हरनो होननायखाय लायबाय आं अमा फिसा आरो दा नै फैलायबाय हाखु दाखु माइ मुलि सारनो फैनांलायबाय उफाय गैया बे दिन मोजाङाव सारखायाबा आरो अखा हाबाथ' मुलिया अरनाय नङाना बेनि थाखायनो मोनाबाबो सारनां गालांसै ओरैनोबाबो मुलि दखानदारफ्रा बिदि मुलि फानग्राफ्रा होनदों आरो मोनानासो सारनांगौ बे एम्फौखौ बुथारनोबा होननानै दा ओंखायनो मोनानानैबाबो सारनानै थांसै आं खोमसिबाबो उफाय गैया दब्लायसेल'खा लोगोफोर दानोबा सारखांगोन हारसिं मानसिबाथाय जायालै ओरैसो मावनो ना ओरैसो मावनो जानायनि बेराफारसे नांगौ थाखा फैसा नांगौ बेराफारसे गाननाय जोमनायनि खरस बरस नांगौ फारसेल' सिथाबनानै थाबाबो जाया माइखौल' नायबाबो थाखा फैसा गैया थाखा फैसाखौल' नायबाबो ओरै जानाय लोंनाया गैया जायो नंगौना नङा लोगोफोर गरिब मानसिनि खामानिया गरिबबो गरिब आरो मावनाय दांनायावबो हारसिं जाहैबायना ओरै नायबा ओरै जाया ओरै मावबा ओरै जाया जेरैबो दिगदार बेनिखायनो खस्थ' खालामनानै नायथारसै लोगोफोर माबायदि मानसि जाहैयो बोरायजासेसिमाव नायलांबाय था लोगोफोर देखायबावगोन आं माइ एम्फौ जानायखौबो माबायदि लामब्र' लुमब्र' जाजोब्बाय गैला नै बेबायदि जाजोब्बाय जाथि जुथि बिलाइआनो गरबजोब्बाय नायलाय बैल' एसे मोजां जानानै दं ओमफ्राय गैला गासिबो नै बेजोंथ' जाखाया बै खनासेयाल' लेवसियासो बेसेबांबा मोजां जाबाय हनै मा खालामनांगौ बिदिखौ फाग्लासोलै ओंखायनो सारनोसै लोगोफोर नायलांदो भिडिअखौ जोबजासे नाय होनबासो बुजिगोन माबायदि मावनानै जानांगौ
आरो हारसिं मानसिबा मोनबेसे बुस्थुआव थांलाय फैलाय खालामनानै मा मा खामानि मावनाङो नुबाय लोगोफोर। ओरै थांहां ओरै फैहां, ओरैबो जाया ओरैबो जाया, ओरै मावबा ओरै थायो ना लोगोफोर। मोनबेसेखौ मावथ्र'नो बेबायदि जायो ना लोगोफोर। ओरै मावबा ओरै जाया ओरै मावबा ओरै जाया ना। बिराद खस्थ' हारसिं खामानि मावनायाबो। बेनिखायनो आंनि मावनाय दांनायनि ब्लगखौ लोगोफोर नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो। चेनेलाव गोदानै हाबदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोननोसै। खोथियावबो दै हाबदों नालाय नैबेखौ खोफैदों आं लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नायलां अननानै गावजों गाव सापर्ट होलाय लोगोफोर। आंथ' मोजां मोजां ब्लगबो लाबोनो हाया आरो इसिबां गिदिर ब्लगारबो नंखाया आङो लोगोफोर। बेनिखायनो बेखिनियावनो आं दिनैनि ब्लगखौ फोजोबनाय जाबाय। बाय। मोनाबायबो सानाबो।